दिनैहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल लादों। बे खौरांगिरि मेल लानायनि गुबै खारनानो जागोन जे जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय नै दानि 2022 मायथाइसिम जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जोङो गोबां माखासे हाबाफारिफोर जों मावबोगासिनो दङ आरो बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा जोंनि सरकारनिफ्राय जों गोबां माखासे जौगाखांनायनि जे हाबाफारिफोर जों बेखौ मावफुंगासिनो दङ आरो दिनैहाय जोङो सरकाराव थानाय लेखानो बा सरकाराव थानाय लोगो लोगोनो रायजोफोरनि गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनांगौनि दायित्वआ जोंनि आखायाव थानाय हिसाबै दा रायजोफोरनिफ्राय माखासे एसे एनै सोंनाय फिननाया जायाखै नङा जादों। दा बेहाय मोननाय मोनैखौ लानानै मावनो हानाय मावनो हायैखौ लानानै जोंनि गेजेराव बे एसे सोंलायलायनायखौ जोङो मोननांबाय थादों। दा बेफोरखौ लानानै जोङो ब्लक कमिटिनिफ्राय जों मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोरमायनो लुबैदों। दा बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लानो हादों जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि गाहाय नेहाथारि जोंहा निखिल बरगयारि बिथां, जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिनो जोंहा इयुथनि आफादगिरि जोंहा महन्त नार्जारि बिथां, गाहाय नेहाथारि जोंहा यादब दाहाल बिथां, गाहाय नेहाथारि जोंहा खोदोम बसुमतारी बिथां, आइजो गांखंनि आफादगिरि जोंहा हेमा बसुमतारी बिथां आरो गाहाय नेहाथारि जोंहा मन्जुला मुसाहारि बिथांमोन दङ। आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। जे बाथ्राया जाबाय थांनाय 15 डिसेम्बर 2020 मायथाइयाव जोंनि जे BTRनि जे सरकार, बे सरकारा जोंहा प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बियो समायखिरा लानाय जादों। बे समायखिरा लानायनि उनावहाय जोङो फैयै फैयै जोंनि दानि जे BTRनि जे प्रमद बर' दैदेननाय जे सरकार, बे सरकारा 1 बोसोर 7 दान बे समसिम जों मोनफैनो हाबाय आरो बे समनि गेजेरावहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम जों गोबां माखासे एक्टिभिटिफोर जोंनि बे ओनसोलाव गोबां माखासे जोङो हाबाफारिफोर जोंनि ब्लकनि दैदेननायाव जों बे खामानिफोरखौ जोङो मावखांबाय आरो बेनि गेजेरजोंनो जोंहा दा रायजो राजाफोरनिसिम जोङो गोबां माखासे खामानि मावनायनि सायाव जोङो दिनैहाय फोरमायनो लुबैदों आरो फोरमायनो जोङो सिगांदों। दा रायजो राजाफोरनि बांसिन लुबैनाया बेनो जे जोङो दासिमाव मानो जेबो मोननो हादिया, जोङो दासिमाव दाबो जेबो मानो मोनफैदिया, बेबादि बुंनायखौ जोङो एसे रायजोफोरनाव जोङो नुबाय थादों। दा बेखायनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जोंनि समस्थियाव थानाय बायदि बायदि डिपार्टमेन्टनिफ्राय जे खामानि मावनो मोननाय बा जौगानायनि खामानि जे मावफुंनाय बे बाथ्राफोरखौ जोङो निसय रायजो राजाफोरनिसिम जों क्लियार खोथाखौ जोङो फोरमायनो लुबैदों आरो जों आसा खालामदों बे फोरमायनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा निसय जे जोंनि गेजेराव गोनो गोथो जानाया क्लियार जागोन बा बिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा स्पष्ट बाथ्राखौ मिथिनो मोनगोन, जों बेखौ सानदों। जे जोङो बुंनो लुबैगोन बा फोरमायनो लुबैगोन जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्थियाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 76था जोङो खामानि जों मोनदों 2020 निफ्राय 2023 मायथाइनि गेजेराव। दा बेहाय 8,96,39,500 जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों मोननो हादों आरो MCLA फान्ड हिसाबै जोंहा 26था जों गासै खामानि मोननो हादों। दा बिनि गेजेराव जोंहा 1,10,60,000 जों बेबादि मोननो हादों आरो 15 फाइनान्स हिसाबै जों गासै 46था 46था जों मोननो हादों। दा बिनि गेजेराव 4,93,83,099 जों बेखिनि मोननो हादों। SDRF फान्डनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों 24 लाख जों बेखौ मोननो हादों। MLA LED फान्डनिफ्राय जों मोननो हादों 9था जों मोननो हादों। दा बेनि गेजेराव 20 लाख जों बेखिनि मोननो हादों। जे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोननै मोननो हादों, जे बाहाय 72,96,596 जों बेखिनिखौ मोननो हादों। गुडविल मिसननिफ्राय जों गासै मोनथाम मोननो हादों 15,40 लाख बेखिनिखौ जों मोननो हादों आरो WPT and BC डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनथाम जों मोननो हादों। बाहाय
1,38,45,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। जे बाहाय एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय मोनदाइन जों मोननो हादों। बाहाय 1,81,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। आरो जोंहा सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय मोनथाम मोननो हादों। बे जाबाय 54,60,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जों गासै मोनसे मोननो हादों। 15 लाखनि जों मोनसे मोननो हादों। JJM जोङो बे बिफाननिफ्राय 10था जों मोननो हादों। दा बेनि गेजेराव 12,66,85,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। जे PWD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों। दा बाहाय 1,55,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। जे अंगनबादि सेन्टार बिनि थाखाय जोङो 18था जोङो 2020-2021 मायथाइनि थाखाय जोङो 2 कौटि जों बेखिनिखौ मोननो हादों। आरो जोंहा बिनि उनावहाय जोङो गुबुन गुबुन माखासे खामानिफोर जों निसय बाहाय जोङो मोननो हादों। जोंहा बाहाय GS सीट जोङो थिं राननो हादों। 105 बान्डोल जों बेखौ राननो हादों। PM किसान हिसाबै जोंनि समष्टियाव 2,500सो जों दासिमाव जोङो मोननो हादों। आरो सलार स्ट्रीट लाइट हिसाबै जोंहा 83 बेबादि जोङो मोननो हादों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों मोननो हादों 197 जों बेखौ जों मोननो हादों। 9,04,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। सुरित फान्डनिफ्राय जों मोननो हादों 177। बिनि गेजेराव जोङो 10,38,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। गियान सोरां बिथांखिनिफ्राय जों मोननो हादों 204 सानो जों होनाय जादों। 10,20,000 बेखिनिखौ जोङो मोननाय जादों। अनसाय बिथांखिनिफ्राय जोङो 131 सा मानसिनो जों होनो हादों। दा बेनि गेजेराव 6,55,000 बेखिनिखौ जोङो मोननो हादों। आरो बिनिनो PMAOIG दा लुबाय थानाय जे न' बे न'आ जोंनाव जोंनि समष्टि हिसाबै जोंनि बियाब हिसाबै 1,905 बेखिनिथा सुबुंनो जोङो न' होनो थांगासिनो दङ। दा बाहाय 24,76,50,000 बेखिनि जोङो रां मोननो हादों। आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय 12था जों मोननो हादों। 66 लाख बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो बिनि गेजेरावनो 2020निफ्राय 2021 मायथाइसिम जोङो थातसाल हिसाबै 70था जों मानसिनो राननानै होनो हादों। ब्लेंकेट हिसाबै जोङो 580था सुबुंनो जों राननानै होनो हादों। जे जोङो ट्रेड हिसाबै खुन्दुं हिसाबै जोङो 600सा मानसिनो जोङो राननानै होनो हादों। आरो जोंहा स्पर्ट्स मेटेरियेल हिसाबै जों मोननो हादों भलिबलखौ 40था आरो क्रिकेट सेटखौ जोङो 25था जों मोननो हादों। आरो जोङो दा मोननो हाबावदों रिनिउवेशन अफ नेशनेल हाइवे 127C जोङो बाहाय मोनसे स्किम मोननो हादों। 10 कौटिनि जों बेखौ मोननो हादों। आरो मडेल रेसिडेन्सियेल ट्रेनिं सेन्टार जोङो मोनसे मोननो हादों। 2021-2022नि थाखाय 27 crore बिनि थाखाय जोङो मोनसे स्किम मोननो हादों। आरो आपग्रेडेशन अफ साम्पु रिभार जोङो बाहाय मोनसे मोननो हादों। 2021-22 मायथाइनिफ्राय 2 लाख रांनि। आरो बिनि अनगायैबो जोंहा 2022 आरो 2023 बे खामानिया दा जाफुगासिनो दङ। दा बेखौबो जोङो रायजोफोरनिसिम जोङो मिथिहोनो लुबैदों। दा बेनि गेजेराव दङ जोंहा MGNREGA हिसाबै जोङो गासैहाय 18था जों मोननो हादों। दा बाहाय 23,95,77,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो सानाना हिसाबै 671था जों मोननो हादों। बाहाय दङ जोंहा 4,10,92,660 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो जोंहा दा बाहायनो दंबावो मडेल अंगनबादि सेन्टार हिसाबै जोङो मोननो हादों मोननै। जोंहा बाहाय 50 लाख रांनि जों मोननो हादों। आरो जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 12था जोङो मोननो हादों। 66 लाखनि थाखाय जों मोननो हादों। आरो बेबायदिनो जोंहा दा गुबुन गुबुन माखासे जोङो
रायजो राजाफोरनो बायदि बायदि मुवा बेसाद राननाय बे सोलिगासिनो दङ आरो जों होबोबाय थादों आरो इयुनावबो निसय जों होलांबाय थानो जोङो नाजागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोंहा दा नैबे खामानिया जेरैबायदि मावजागासिनो दङ बेयो जेरैबायदि जाफुंसार जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो निसय गोग्गानानै बुंनो हायो आरो जोङो उननि समावबो जथेस्थ' जों खामानि मावनो जों नाजालांगोन रायजोफोरनो होलांनो जोङो निसय जानजि खाफ्रागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव माखासे खामानिफ्रा दा सोलिगासिनो दङ बे खामानिफोरखौ जों एसे रायजो राजाफोरनिसिम जोङो खिन्थानो लुबैदों जोंहा दा मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बे रुनिखाथायाव दा लुजागासिनो दङ बे सोलिगासिनो दङ बे 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेरावनो बे स्कुला निसय बेखेवजानायनि लामायाव फैगासिनो दङ बे मोनसे आरो जोंहा देवस्रियाव बुनियादी सास्थ्य केन्द्र बे लुफुंजानो थांगासिनो दङ बेखौ जोङो नैबे बोसोरावनो बिनि अन्थाइ खाम्फानि गायसननाय जे हाबाफारि बे जागोन बे मोनसे आरो जोंहा सान्तिपुर नाकेदारियाव एडिशनेल नवोदया बिद्यालया बिनि लुनाय खामानियाबो निसय जानो थांगासिनो दङ नैबे बोसोरनि जोबनायथिंहाय बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेखौ खालामनो थांगासिनो दङ बे मोनसे आरो जोंहा सान्तिपुराव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बिनि स्कुलखौ जोङो दा बावैनो खालामनो नाजादों आरो अल बाउन्डारिनि खामानिया दा सोलिफुगासिनो दङ मावगासिनो दङ बेखौ जों बुंनो हायो आरो जोंहा दा रुनिखाथा 30 बेडेड हस्पिटाल बिनि लुनायनि खामानिया जोब्बाय दा सरकारनि माखासे जे सिस्टेमफोर जे प्रसिडिउरफोर बाहाय नोङो माखासे डक्टर नार्स थिसननायनि जे हाबाफारि बेखौ अफिसियेलि रान खालामनायखौ जोङो मोननो हादों बे मोनसे आरो जों दिनैहाय खुंग्रियाव मोनसे 1 कौटिनि अडिट'रियाम हल लुनो थांगासिनो दङ बेखौ जोङो निसय नैबे बोसोरनि जोबनायथिङाव जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेयो सोलिगोन बे मोनसे आरो जों दिनैहाय नुदों जोङो रुनिखाथा बाजाराव SBI जे बेंक बे बेंकखौ दाख्लैहाय जोङो 4 मार्च खालि बेखौ जोङो बेखेवनाय जाबाय बेयो जोंनि थाखाय खोब देरगाथावना बाथ्रा बेखौ जोङो मिजिं खालामनो हायो आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे 12 नं चिरांदुवार समस्तियाव गोबां औवानि दालां बेबादि गाज्रि जानाय माखासे दालांफोर दंफांनि दालां बेखौ मावनो थाखाय दिनै नैबे जिखिनि हाबाफारिफोर बे सोलिगासिनो दङ थाबैनो बिनि एक्सन प्लान ओंखारसिगोन आरो एक्सन प्लान ओंखारनाय लोगो लोगोनो जोंनि बे खामानिखौ जोङो मावफुंनो जोङो निसय नाजागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे समस्तिनि सिङावहाय जोंहा 3सो बन्दन बिकास केन्द्र बे दा खामानिया सोलिगासिनो दङ जा बे बिरेंसिगुरियाव मोनसे रुनिखाथायाव मोनसे आरो लाइमुथियाव मोनसे बे बन्दन बिकास केन्द्र बिनि खामानिया निसय सोलिगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो आरो दिनैहाय जोङो नुदों जोंहा हाथिसाराव मोनसे IB गेस्ट हाउस लुनो थांगासिनो दङ बे 2 कौटिनि जागोन बेखौ जों बुंनो हायो आरो जोंहा थाइखाजुलियाव मोनसे मडेल स्टेडियाम बेखौ लुफुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ लुफुंनो हायोबा निसय जोङो बे ओनसोलनि गेलेनायनि बिथिङाव जों निसय माबा मोनसे मोजां फिथाइ जों मोननो हागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो दिनैहाय जोङो नैबे सामथाइबारिनिफ्राय हाथिसारसिम जे थांनाय लामा नेशनेल हाइवे 127C बिनि खामानिया बे थाबैनो जासिगोन जोङो मिथिनायाव थाबैनो बिनि जे खामानि बे खामानिया स्टार्ट जासिगोन बेखौ जों मिथिदों बे मोनसे आरो दिनैहाय जों नुदों जे जोंहा नैबे ओनसोला जा हाथिसार आरो देवस्रि आरो सान्तिपुर बे 3 प्राइमारि कमिटि एबा BCDCआ जोंहा बर्डार एरिया डेभेलपमेन्ट फान्डनि माखासे जा अनसुंथाइ जा मोननो हायो आरो बे अनसुंथाइनि खामानियाबो थाबैनो मावफुंजागोन जों बेखौ मिजिं खालामदों दा आसा खालामदों आरो बिनि अनगायैबो जथेस्थ' जोंहा बायदि बायदि माखासे जौगानायनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्रा जागोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तिया दिनै नङा गाबोन निसय जोङो जथेस्थ' जौगानाय फारसे जोङो लांनो हागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो